दिनै आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि न'आव सफैनानै आंनि बुंनांगौ खोनासंनो धन्यबाद होदों। आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं, मानो बिदि बुङो माथोफोरखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैबो बे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसि, आं जे बाथ्राखौ बुंनो आं बेखौ बुङो। जुदिও आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायनानै लाबाय, आं नाम बुंनो जादों आरो आं खेमा हाबिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना खेमा होदों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एसे जेबो बुंनांगौ गैया, बिनि रोंनाय, बिनि गियान। आंथ' बुंबाय दिनैबो, दाबो बुं, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंगोन। नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान बे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांगौ, मानोना मानसिया बहुत जायो। आं बारा बुंफ्लांबाय हयथ', बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार, बिटिसि सरकार, बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो। आं बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ, बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे सम फैनाय नङा। मोनसे इसुनि सायावनो, बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायनि जादों, दस्रा सरकारा बेखौ बाहायना मोनसे इसुनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन। जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इसु गैया, जेबो इसु गैया। जोंहा मा जौगाखांनाय इसु। दा जौगाखांनाय जों सरकारनि खामानि मावनांगौ। दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायो ना हाया। दाथ' जोंहा सरकार हिसाबै जों थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपिजों खामानि मावदों, जों बिजेपिआव थानानै खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम, जोङो बरायगोन, बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन। जोंबो हागौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ, आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावनो। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं। बेखौ मावनांगौ। दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों, बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड। मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया, बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों। बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेखौ आदिसो बुंदावबाय। खिन्थु दिनै बिश्वजित दैमारि जे मावदों, बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार। एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों बे। उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामोन, एमएलए खालामनायावनो बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों। बिएलटिनिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसिनि आन्दलन समावबो खामानि मावदों, गासै मावनायखौ मावखादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोना। सुबिदा मोनोब्ला जों मोनो। आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा? गाहाय लेभेलनि वार्कारफ्राथ' बिसोरनि खोथाथ' रज'आ। दा बिनि खोथा रज'आमोन, आरो बुंनोबो मावनोबो सहाय माने सुबिदा मोनाखै। ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि गाज्रि बुंनायखौ आं खावलायो, मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो। दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं। रबिराम ब्रह्म, बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि, बेसेबां खस्थ' खालामदों, शिक्षित मानसिमोन। बिथाङा एमए पास बै समाव न' बां गासै खारायखाय थाखाय दिनै गोदाव सोराव दं।
बिथांखौ दा सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात सासेबा खुंगुर बैसोआव गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनोब्ला जों गोसोआव आघात नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे माबा बुहुमफ्रांहरो जोंनि बे गथ' गथाय उन्दै उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मानगोनां शिबजों एसे एनै खोथा दानथुमलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनो सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थाखो जों गेजेर खालामग्रा जों वार्ड खाथि आरो आंथ' खुनु प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव खुनु फेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनाय दा जाथिनि थाखाय मावदों दा नै जों नुदों एकमात्र दिनै जोंखौ फोथांनांगौआ जोंनि माखासे समस्याफोरखौ माबानांगौआ बिजेपि सरकारानो दं दा मानोना बेखौ जों बिटिसि एसे मावनो हायो बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा मोनो 800 कोटि थाखा मावनो हागोन डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जों मावनो हानाय ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बिटिसिनि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमआइ दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांदोंमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखियो आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो इयुनाव आं बिदि बुंब्ला जेसेबां जों एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनहाबो निमाहा बे मानसिफोरनि बांसिन नायसै बिश्वजित दैमारियाबो सिफ जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसि जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावनायथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथा होदों प्रमद बर' सारखौ खामानि मावनायथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथांमोना जि मिसन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोआव मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामो ओंखायनो जों सानबायबाय बिजेपिआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनाय टाइमाव जों नागिरबाय आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समस्याखौ समाधान खालामदों समस्या माने बिथाङा समाधान मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोर बे बिजेपिआसो खालामदों नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानफ्रा खुंगुर बैसोआव दा जेब्लाबो बे बिएससिखौ गारना खानांदों मानगोनां अटल बिहारि वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां एल.के. आडवाणी हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामदों बिटिसि सुक्ति खालामदों 2003 बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांदों होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबोबाय एनडिएफबि थाबबाय एबसु थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोबा सान्थिया जानाय ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरकार दा ओंखायनो जों लुबैदों जों सानदों दा ओरैबो मावनो हाया ओरैबो मावनो हाया माथो जों उफाय गैया जों बिजेपिआनो माबा मोनसे मावनो हागोन नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों दा बिजेपिआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसि साननाय गैया प्रमद बर' फारसेबो साननाय गैया हाग्रामानि फारसेबो साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन